गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। गोजोनथाव खौरां बर' फिसानि देरहासारनाय नेपालनि काठमान्डुआव जानाय इन्ड' नेपाल इन्टारनेशनेल गेम्स 2022 आव सनानि मेडेल मोननो हादों बाबुल बसुमतारी बिथाङा। बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय 2 नं आनन्दपुर गामिनि बिफा कान्त बसुमतारी आरो बिमा फाउदर बसुमतारीनि फिसाज्ला बाबुल बसुमतारीया इन्ड' नेपाल इन्टारनेशनेल कुंफु गेलेनानै सनानि मेडेल मोननो हानायखौ बरायदों। बिश्वनाथ जिल्ला बर' फरायसा आफाद, सोनाब आन्चलिक बर' फरायसा आफाद लोगोसे ओनसोलनि गोबां मेलेमजिबि बिथांमोनहा। बिथाङा गासै 4 मेडेल देरहासारनो हादों होननानै फोरमायथिदों। 4 मेडेलनि मादाव 2 गुवाहाटीआव आरो 2खौ नेपालाव। जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजों बेसिम सौफैनो हादों होननानै फोरमायथिदों। मानोना न'खरनिया दिन हाजिरा मावनानै जिउ खुङो। बेनिखायनो सोरखार नङाब्ला जायखिजाया आफादफोरा मदद होआब्ला बिथाङा गोजौ फारसे आगान सुरलांनो हानाय नङा होननानै फोरमायथिदों। लोगोसे जि एसे हायो मदद होनो थाखाय सोरखारखौबो खावलायहरदों न'खरनिफ्राय। फैगौ 9 जुनाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि मन्त्रि सभायाव सोलाय सोल' जागोन। 9 जुननि फुंनि 11 रिंगायावनो जागोन डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि मन्त्रि सभायाव सोलाय सोल'आ। बे खोथाखौ फोसावदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङानो। नाथाय फिसा सोलाय सोल' जागोन होननानैबो फोरमायथिबावदों बिथाङा। आरो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थि जोबखांनायनि उनावसो सोलाय सोल' खालामनायनि सायाव सानगोन होननानैबो फोरमायथिबावो। बेराफारसेथिं मित्रजोटनि मोनफ्रोमबो दोलोनिफ्रायनो साफायै मन्त्रि मोननो हास्थायनायखौ नुनो मोन्दों। एजिपि दोलोआबो सासे मन्त्रि हास्थायदों। इउपिपिएल दोलोआबो सासे मन्त्रिनि थाखाय दाबि खालामदोंमोन। मानोना इउपिपिएल दोलोआ दासिम सासेल' मन्त्रिनि बिबान मोननो हादों। गुबुन फारसेथिं बिपिएफ दोलोआबो मन्त्रि मोननो हास्थायदों। बावैसो सिगां बिपिएफनिफ्राय सासे मन्त्रि मोनगोन होननानैबो दाबि खालामदोंमोन बिपिएफ दोलोआ। दा बबे मोनसे दोलोनि हास्थायनाया जाफुंगोन बेखौ फैगौ 9 जुनावसो मिथिनो मोनसिगोन। मेट्रिक आनजादनि फिथाइनि अक्ट'खौ फोसावनानै होबाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। गोलाव समनिफ्रायनो मेट्रिक आनजाद होगिरि फरायसाफोरा गावसोरनि फिथाइखौ मोननो थाखाय नेनानै दंमोन। दा आरो फरायसाफोरा नेनो गोनांथि गैला। फैगौ 7 जुन अदेबानि मंगलबारावनो फिथाइखौ फोसावनानै होसिगोन। बेराफारसेथिं हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि थाखाय दासिम जेबो गोदान खौरां गैथ'वा। बावैसो सान सिगां आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलनि मासिगिरिया कन्ट्रलार अफ एक्जामिनेसनजों सावरायलायनायाव 20 जुननि गेजेराव एचएस फाइनाल इयारनि फिथाइखौ फोसावनो हागौ होननानै कन्ट्रलार अफ एक्जामिनेसना फोरमायदों होननानै आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलनि मासिगिरिया मिथिहोदोंमोन। बेनि उननिफ्राय दासिम जेबो गोदान खौरां गैथ'वा। मोजां मोननाय अनजालुआनो गावनि मोजां मोननाय अनजालिखौ खास्रि बिस्रि देगारजों गाग्लोबदों। बे जाथाया सुरुपेटानिफ्राय साउदुरपेटा थांलाय फैलाय लामायाव जादों। सिख्लानि मुङा ममता बसुमतारी, साउदुरपेटा हटापारानि आरो गाग्लोबग्रानि मुङा नितुराज ब्रह्म, चिरां जिल्ला काजलगाव उजानिगाव हालामनि। ममता बसुमतारीया जोलुर गेलेनानै न'फारसे फैगासिनो दंमोन। बेयावनो गोफार हाथियारजों गाग्लोबदों नितुराज ब्रह्मआ। जाथाय जानायनि उनाव फाहामथायनि थाखाय ममता बसुमतारीखौ बरपेटा देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। बेराफारसेथिं दायनिगिरिखौबो पुलिसा हमनो हादों। गुबुनखौ मोजां मोननायनि थाखायनो गोफार हाथियारजों गाग्लोबदों होननानै फोरमायथिदों नितुराज ब्रह्मआ। बे जाथायनि अनगायैबो गुबुन मोनसे गाग्लोबनाय जाथायबाव फिसायानो गावनि बिसिखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबदों। बे जाथाया दिमा हासावआव जादों। जौ फेनाय फिसाया न'आव फैनानै बिसि सामिस्रि बसुमतारीखौ गाग्लोबदों, जायजों सामिस्रि बसुमतारीनि मोखां आरो गोदोनायाव गोबां जोखोम जादों। उनाव बिथांखौबो फाहामथायनि थाखाय हाफ्लं सिभिल हस्पिटालाव थिसननाय जादों आरो दायनिगिरि फिसायखौबो पुलिसफोरा हमनो मोनदों। बाक्सानि मसलपुराव बिसायख'थिनि दुंहाव थासारि। मसलपुरनि बाक्सा जिल्ला बिजेपि मावख'खौ लन्ड' भन्ड' खालामदों। फैगौ 8 जुन अदेबानि बुधबार खालिनो खख्लाबारि बियाबाव उफ्रा बिसायख'थिया खुंजागोन। बे समावनो मसलपुराव थानाय बिजेपिनि मावख'खौ बुफाय बुसि खालामनानै गालांदों। जानो गोनां उफ्रा बिसायख'थिखौ लानानै इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपि मित्रजोट दोलोनि बिजाथि मन्टु बर'नि थाखाय गोख्रों बिसायख'थि फोसावदिंनायखौ नुनो मोन्दों। आरो फोसावदिं मेलाव बिजेपि दोलोआ मुखुब जानानै थानायावनो दुथांफोरा बे जाथायखौ खालामदों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला दुथांफोरा गद्रेज सिङाव दोननाय लेखा पत्रफोरखौ लेथेर फेथेर खालामदों आरो ओंखाम संग्रा मालपत्रफोरखौबो लेथेर फेथेर खालामदों। लोगोसे गेसखौ लिक खालामनानै गालांदों, जायजों अर जोंदों होननानै फोरमायथिदों। आरो बेजोंनो बिजेपिनि मावख'आ लन्ड' भन्ड' जादों।
टेट बिजाथिफोरा केस होनायनि थाखायनो बिटिसिआव टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ थिसननो हायाखै होननानै बुंनाय रावा नंखाय। अल बिटिआर एलपि इउपि टेट क्वालिफाइड एस'सिएशननि लेङाइ गाहाय नेहाथारि सन्जीब बर' बिथांनि खौरां गेरेमेल। बिथाङा फोरमायथिदों दि बिटिसिआव टेटफोरा केस होनायनि थाखायनो टेट उथ्रिसारनायफोरखौ थिसननो हायाखै होननानै प्रमद बर' बिथांजों लोगोसे इउपिपिएलनि दैदेनगिरिफोर आरो बावैसो सिगां इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारि राजु नार्जारि बिथांमोनहा बुंबोबाय थानायखौ लानानै थांनाय 30-31 अक्ट'आव गुवाहाटी हाइकर्टनि एडभकेट के महन्त आरो बिथांनि एसिस्टेन्ट जाय बे केसखौ सालायगासिनो दङ बिथांमोनजों सावरायहैदोंमोन, जेराव बिथांमोनहा रोखायै फोरमायथि हरदों प्रमद बर'आ नंखाय खोथा बुंदों। टेटफोरा मोन 427 पस्टनि थाखायल' केस होदों आरो टेटखौबो एप्लाइ खालामनो होनांगौ बेखौल' मख'नाय दं होननानै फोरमायथि हरदों होननानै बुंथिदों सन्जीब बर'आ। बेनि अनगायैबो दासान्दि दिपेन बर' बिथाङा बिटिसिनि फरायसालिफोराव फोरोंगिरि गैयैनि थाखाय भलन्टियार्स फोरोंगिरि थिसननायनि सायाव सन्जीब बर' बिथाङा बुंथिबावो दि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया 1 लाख साख्रियाव थिसननायनि जि रादाय होदोंमोन, बेनिफ्राय बिटिसिआव टेट उथ्रिसारनाय आरो गुबुन गुबुन बिफाननि थाखाय 5,000यै पस्ट बिनानै लाबोयोमोनब्ला दिनै बेबायदि भलन्टियार फोरोंगिरि थिसननो गोनांथि जानाय नङामोन आरो बे 1,000 भलन्टियार फोरोंगिरि थिसननायाव माबाफोर सिङाव रहस्य दं नामा होननानैबो सोंथि खालामो आरो बेनि सायाव दिपेन बर' बिथाङा थाबैनो खेंफोरथि होनांगौ होननानैबो बुंथिबावो बिथाङा। बेनि अनगायैबो टेट उथ्रिसारनायफोरखौ थिसननायनि जेंनाखौ लानानै जेब्ला दिपेन बर' बिथांखौ लोगो हमनानै सावरायहैदोंमोन अब्ला बिथाङा मोजाङैनो खोथा बुंथिदोंमोन, नाथाय बिथाङा बिश्वनाथआव थांनानै गुबुन राव बुंहैदों। बिटिसिआव टेट उथ्रिसारनायफोरनि अनजिमाया खम जानायनि थाखायनो स्पेसियेल टेट खुंनो गोनांथि दं होननानै बुंहैदों, जाय जोबोद दुखुनांथाव आरो लाजिथाव होननानै बुंथियो। मानोना 2021 मायथाइयाव बर' बिजोङाव 1500नि गोबां आरो 2019 मायथाइयाव 300नि गोबां उथ्रिसारनाय बिजाथिफोर दंखायो होननानै फोरमायथियो बिथाङा। खख्लाबारि बियाबाव जानो गोनां उफ्रा बिसायख'थिखौ लानानै राजखान्थि दैदेनगिरिफोरनि गेजेराव नारा-नाथार जुजिलायनाय। बे जुजिलायनायनि गेजेरावनो अबर' सुरक्षा मन्चनि बिजाथिया हाइजेक खालामजाबाय। दा बे समाव इउपिपिएल आरो बिपिएफजों नारा-नाथार जुजिदों भटार पार्टी इन्टारनेशनेल राजखान्थि दोलोआ। खख्लाबारि बियाबाव भटार पार्टी इन्टारनेशनेलनि बिजाथिखौ देरहासार खालामनानै होयोब्लानो रन्जन दैमारि बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायजों लोगोसे फैगौ 2025 मायथाइयाव रन्जन दैमारि बिथांखौ बिटिसिनि चिफ बानायनो रादाय होदों भटार पार्टी इन्टारनेशनेलआ। इउपिपिएल आरो बिपिएफ दोलोआ रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामाखै, मानोना रन्जन दैमारि बिथांखौ बिटिसिनि चिफ जाजानो गिदों। बेनिखायनो हारिनि थाखाय खामानि मावनाय रन्जन दैमारिखौ जोबथेसालियाव जोबथेनानै बिथांमोनहा गाव गावनि मुलाम्फाखौ लागासिनो दं होननानै बुंथियो भटार पार्टी इन्टारनेशनेलनिफ्राय। बेनि अनगायैबो भटार पार्टी इन्टारनेशनेलआ देरहायोब्लानो भट होनायनि मूल्यनि मोन्थाइखौ होगोन होननानै बुंथियो आरो बुंथिबावदि भारतआ उदांस्रि मोननाया 75 बोसोर बारलांबाय, नाथाय गुबै मोन्थाइनिफ्राय जानगाराव दङ। जेराव रायजोखौ राजा बुंनाय जायो, रायजो राजाफोरनि थाखाय दैदेनगिरियासो गलाम जानांगौमोन, नाथाय दा रायजो राजाफोरासो गलाम जानानै दङ। भटार पार्टी इन्टारनेशनेलआ रांखान्थियारि समान मोन्थाइखौ होगोन। भटारफोरनो साफायाव GDP-निफ्राय 16,000 राङै दंखायो, बेखौ बोखावनानै भट होग्राफोरनो दानफायाव 8,000 राङै होगोन आरो बेफोर रांखौ मिथिंगायारि आबहावा आरो समाजनिफ्राय जेरै बिफां-लाइफां, बार, दै, हा बायदिनिफ्राय मोननाय रांखौ होगोन, जायखौ सोरखारा बिथांखि होनायनि थाखाय बाहायो। नाथाय बिथांखिनि गेजेरजों मुस्रि, कम्बल बायदि होनो गोनांथि गैया, रांनिसो गोनांथि दं। रां थायोब्लानो बायनानै लानो हायो होननानै बुंथियो बिथांमोनहा। बेफोरनि अनगायैबो बुंथिबावोदि थांनाय 17 बोसोराव बिपिएफ दोलोआ जि खामानिखौ मावदों, बे एखे खामानिखौनो इउपिपिएल दोलोआबो मावगासिनो दङ। बोदोलेण्ड नो रेस्ट बुंनाय प्रमद बर'आ गुवाहाटीनि बरबारियाव होखारजानाय बर'फोरनि सायाव फंसेबो मानो बाथ्रा बुंनो हायाखै होननानै बुंथियो बिथांमोनहा। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।